ओइ बिमा आङो फंबाय राबानाव आलासि जानो नागिरदोंलै। हा सोर फंबाय राबानाव आलासि जानो नागिरलायखो नोंलाय? नै खोथाखौनो हमनो हामारालै बियो। हा नों खोन्थायाबा आं बोरै मिन्थिनांगौ जाखो? हा सोर थांनो नागिरखो? बेलाय ब्रा फंबाय बिरग्रालाय। ह बे देब राभा फंबायखौ लिंहरदां। सानैजों ज' थांसै। बेखौनो राभा बुंबाय गोदाव सोराव। राभा हिनजाव लाबाय नालाय राभा बुंबाय। हा टाइटेलाबोथ' राभा जाखागोन ना। राभायाबोथ' बर'जों हाबा जायोब्ला बेखौबो बर' बुंगौमोन ना। दे जाबाय बारा डाइलग दा होसै। थांनानै सोरां बारां थाब फैफिन। फैयालां मोनासो फैगोन आं। हे आलासि जानाया सोरां बारां सफैयो नामा? बेबा मा जाहोहरो लोंहोहरो माहाजोन मानसि ओरैनोबा। बे सेंग्राबो दाबो फैयाब्रा माथो। नै टाइमाबो जि जादला लांबाय माथो। हनै सफैबाय। आदा दाबो जायाखै नामा? ए हनै सफैबायना। देद मा बेरला बेरलि सेंग्रा बाय बेफोरलाय। दहायनिफ्राय नेगासिनो दं जिरायनैबाव। औ दे। ए देब नोंबो लैया? औ बाजै आंबो लैया। नै आदा फाग्लिया माथो राभाबो रोंखोमानानै दंलै। हिनजावफ्रा सिमार्ट थामारोलै सिं सिं। नंमारगौ हिनजावफ्रा माखासे बाथ्राफोरखौ फिसायनो जिउ जोबबाबो खिथाया होननाया। ओइ माखौ नायगोमोखो? नोंखौ दिनै साइस नुथारदोंलां ओंखायनो नायदां। ए नोंगौसै? नोंगौलै बिमा सयथिबो नोंखौ दिनै जा साइस नुदां। ना मा होनो फंबाय देब? माबायदि नुदों नोंबाजैखौ? नंगौथ' आदा बाजैया हाबा जानोसै साबसिन नुबावबायसो। फाग्लाया बिबाजैखौसो नायनानै फसायगोन ना माखोब्रा बेलाय? थोद आदाबो फाग्लाथारलै बाजैखौ नायनो हामा नामा? थौ थांसै आदा। दे थांदोलाय नोंस्रा। बेवाइनाव नायै बेदरै रोनो जानानै फैदो। हाब जायो नङा होमबा फंबाय? ओरैनोबा आंना फंबाया बिराद माहाजोन राबाय हिनजावखौ मोनहैदों। जाहैनांगौ बिराद नायै बेदरै उदै रोनो नङा होमबा फंबाय? थौ फंबाय थांसै। ओमफ्राय न'आव थाबाय थाखा। ओरैनोबा आजिखालि बोराया सिख्लाखौ लाना खारो। सेंग्राया बुरिखौ लाना खारो। दाबो नुवाखै हनै सिथाब। थौ थांसै। थादो बाजै। दे थांदो दा थाब फैदो। फैयालां फंबाय। औ आंना फंबाया राभा हिनजावनाव गोरजा थायदोंब्लाबो जानला मोनला न'खराव थायाखै। बिराद माहाजोनावसो थायखादों। दा जों थांबाथ' आंथ' बिराद गोबाव जाबायना थाङैया। थै जानाय लोंनाया दाउ जानो ना हांसो जानो ना जानो सिन्था खालामनाङा फंबाय। गोग्गोम मोनजाबोगोन जों। आरो लोंनायाथ' माइब्राना मेरला थाखायो। 6 बोसोर 7 बोसोरनि गाहाम। फंबाय सिन्था खालामनाङा मोनजाहैगोन। जै आफा बिश्वकर्मानि जै। बेवाइनाव आलासि जाहैनायनि खोथालै मोजां जाबोनांगौ सालाखौ। जासिबोजोबनां दिनै उदै ब्रां मोनलायलायनाय। जानांगौलै आदा। ओइ फंबाय। ओइ फंबाय बेवाइफोर हाब बहा थांब्ला जोबखोब्रा बिसोरलाय। ए आलासि जानो फैदोंलै गोबावथारसै नालाय नुयैयाबो। बेवाइयालाय बोरैथो? बाजैलाय गले नोंखौ नायफैबाय थानो थिननायखौ नुवाखै। ए माथो आदामोनसो। ओइ जुगु फैदोना। ए फै। ए बौसिनबारासो फैदोंसै फैयाबो फै। फै आदा। एसे आंबो फै। जिरायदो आदा जिरायदो फंबाय। ओइ बिमा सिखा लाफालाव।
फंबाय माबा सिखासो लायद्ला बायनो थिनबायलै नङा नङा आदा दैसो लानो थिनदों दैसो औ दे होमबालाय दाद माथो रानखौहाय रानखोखो फालगयगय जाला जोबखोंलाय माथो बेवाइफोरनालाय बारि बागान न' बां ग्रोम ग्रोम ओंखामसो जाहोजा नामा नोंलाय याद एखमबा फैजादलाबायबो नामाबोलाय अबसे गोरजा जाबाय नोंबो फंबाय माथो खालामबावनो नङा होमबा फंबाय हैद आदानाबो गोदोनि सभा सुथ्रायानो दाबो खाराखै नोंना माथो ओंख्रि संखो बेवाइफोर मुथिमै जाथारबाय बेवाइफोर बरिया मोसौमै मोनजाफेरा बिराद गोबावसै दे दिनै थिगसे जालांसै आया मुथिमैन उथुमखौ सुथुखौमोन मोसौमैखौ मा सानखोलाय नोंसोरबो खबर हरा दबर हरा हरखाब फैबायब्रा ओंख्रिखौनो जगार खालायनो मोनासै सादेहे गकसन दंजा मुसुमै कान्ता मोसौमै फंबाय मै बेदर गोबावजों खेबसे फैनाय ना नैबे बेवाइयाबो मोजां जाहरसिगोन बिसोर माथो दाबो लाबाब्रा मै बेदरजों लोगोसे मा आइटेम खालामखो फालाय अनला एंखुर संदेरलायबावदों दा लाबोगोनदां मै बेदरखौ न' खामफ्लङा जाबावदो दाना खियाखौ रोनो भाषा बुजिया आंना अबसे गाज्रि जाबाय भाषाखौ सोलोंनांगौलै मानसिनि फिसा जायालै बिदि ओंख्रिखौ र' माबा मोनसे बुद्धि खालामनानै हिन्जावनो फन हरनोसै आं औ बिमा ए बिगुमाया फैबाय गुमैया दे होमबालाय बे सारि बोसोरनि दाउला खासि ओमफ्राय बे हांसो मानै ओमफ्राय बे फख्रिनि ना गिदिरखौ हानदो दे औ ओंखाम जानो नागिरदोंमोन जालालै नै औ गुमैजों जाफायसै आं थ' फंबाय थ' जाथ'लालै हजों जाहैसै ओइ बौसिन्दा आदा माइसा जोलै माइसा नांरोसेयावमोन ना हैद आदा जाखांबायबो हजों नोमबाजैनो बिदा गुमै फैदोंलै दाउ खासि हांसो ना हाननांगौनो ओंखायनो थाब थांसै जोङो थाथ'दो फै हैद जोंनालाय माला फख्रि दंमोनब्रा माइन साथौ दुंसारि हमो माइसा नांरोसेयावमोन ना फाग्लानि मोसौ मैखौनो आंलाय मै गुबैसो नंदों इंखुर ओंख्रिसो राभानि इंखुर ओंख्रिखौ मोसौ मैसो होनबाय गोदाव सोराव संला मंला मुसुमैखौ मा सानदोंमोन नों आदा मुसुमैखौ मोसौ मैलायनो आंलाय मै गुबैसो नंदों आंलाय नोंखौ मानोथो लाफाया भाषा बुजिनो थाखायनो नोंखौ लाफादोंमोन आं